बे गाखोदोलै गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायहैनो थांदोनि प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव दे गाखोदोलै गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायहैनो थांदोनि प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव। दिनैनि बे स्टेजआव जोंनि बर' माहारिनि बर' समाजनि आबहावाखौ गुबुंले खालामनाय मोनसे हाबाफारि मोनसे नुथायखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन जालांनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेनो जाबाय रायजो राजा नोंथांमोन इउनिसेक्स बिउटी पार्लारनि मुङाव बिउटी पार्लार खुलिनानै इउनिसेक्स सेलुन खुलिनानै बेनि आन्दोआव देहायारि फालांगि बिजनेस खालामनायखौ जोङो बांसिन जालांनायखौ नुनो मोनगासिनो दङ। आरो जोंनि बे आसाम स्टेटआव स्पेसियेलि जेसेबांखिनि माने इउनिसेक्स सेलुनफोर दङ बिउटी पार्लारफोर दङ 90% जोंनि बे ट्राइबेल कमिउनिटिनि ट्राइबेल गार्ल्स हिन्जावफोरखौ जोङो इनभल्व थानायखौ नुनो मोनदों। आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि माखासे बर' हिन्जावफोरखौ जोङो बे देहा फालांगियारि खालामनाय बिजनेसाव बाहागो लानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आरो जोंनि समाजनिफ्राय जोंनि हारिनिफ्राय सानफा एफा सासेनिफ्राय सानै सानैनिफ्राय साथाम बांसिननिफ्राय बांसिन जालांनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दा बैफोर माखासे गाज्रि एन्टि ससियेल खामानिफोरखौ जों होबथानांगौब्ला फार्स्ट अफ अल जों गावनो गाव सांग्रां जाबोनांगोन। दिनैयो जायफोर हिन्जावफोरा देहा फालांगिरि खालामगासिनो दङ बैसोरखौल' साजा होबा जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। बैसोरनि देहाखौ बायनानै बैसोरनि देहाजों गोजोननानै थाहैग्रा जोंनि बर' हारिनि माखासे बर' हौवाफोरबो दङ। बैसोरखौबो जोङो हमनो नाजानांगोन, बैसोरखौबो जोङो साजा होनो नांगोन रायजो राजाफोर। नंगौना नङा आंनि बाथ्राया? दिनैयो जोंनि बर' माहारिनि जाखांफुनाय जा जेनेरेसन ना ओरैबायदि गाज्रि जालांबाय। उन्दै उन्दै देरफुनाय ना 13, 14, 15, 16 इयार्सनि देरफुनाय हिन्जावसाफोरखौ जों दिनै गोबांखौनो खोनानो मोनो, गोबांखौनो माने हमजानायबो जों नुनो मोनबाय। अब्ला नाय दिनैयो बोरै बांलांगासिनो दं एसेबां बे गाज्रि स्टेजआव। साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन। फार्स्ट अफ अल बि एलार्ट, बि स्ट्रं, एक्सन लाखानांगौ सिदा बाथ्राखा। दानिया फैदो पलिटिक्सनि मेटाराव। दा समाव जोंनि माहारिनि माखासे पलिटिशियान पलिटिकेल लिडारफोरनि खुगानिफ्राय नैबे बाथ्राखौ जों बुंनाय खोनानो मोनदों, फै जोङो बे हानजायाव खौसे जानानै माहारिनि जोंनि हारिनि गासैबो जाथि जनगोष्ठीनि खौसेनि खामानिखौ मावलांनि। दा जायफोर पलिटिकेल लिडारफोरा दिनैयो जायगा बास्लाय बेफोरबायदि सेल्फिश पलिटिकेलि डायलगफोरखौ जों रायजो राजा सिगाङाव बुंबाय दंना, नोंसोरदि बैनिफ्राय बैसिम बास्लायनानै आन्दोआवदि जा बेनिफिट्स मोनदों बेखौ सोरनि दारै मोनदों? बे पलिटिकेल प्लेटफर्माबो रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा। बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि जाबायदि थासारि आबहावा बे आबहावाफोरखौ जोंनि माहारिनि गासैबो बर' फिसाफ्रा दिनै मोनदांथिजोब्बाय। थांनाय मोनसे समाव बे रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ लानानैनो नोंसोरो साफा साफा पलिटिकेल लिडार दैदेनगिरि जानो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। दा फैयै नोंथांमोना बबेबा मोनसे स्टेजआव बेनिफ्राय बेसिम जायगा बास्लाय बै रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौनो नोंथांमोना इउसलेस खालामदों। आरो नोंसोरनि बेफोरबायदि पलिटिकेलि भावथिनाखौ दिनैयो जोंनि माहारिनि रायजो राजाफोरा नायबाय थानांगौनि, खोनासंबाय थानांगौनि जेबो दरखार गैया। फार्स्ट अफ अल जायफोर लिडारफ्रा बेफोरबायदि गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय इउसलेस बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव बुंबाय दङ बैसोरसो साफा साफा इउसलेस पलिटिकेल लिडार दिनैनि बे स्टेजआव। आरो बे थासारिया बेखौनो फोरमान होदों। बे समाव नोंथांमोननि सेराव जोंनि बर' माहारिनि बर' बिमा माहारिनि जोंनि माहारिखौ लानानै सोमावसारबोनाय लिडार पलिटिशियान मानगोनां प्रमिला रानी मेडामनि मोनसे बुंनाय बाथ्राखौ खोनासंना लाग्रो। बेयो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों। बियो पुलिस सानै मोनबाय नालाय एमएलए जानानै आंजों थायैसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों। दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हरै हाग्रामामोनखौ होबाय, एमपि जाहैबाय। बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा। आं बुंथ्रामोन, दिनै बुंबाय। दानिया थाङै थुङै जेला एकदा जाखांखो
बुरखावग्रा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया खिन्थु जानो मोनाखिसै बेबायदियावनो बिपिएफ आरो बिपिपिएफ दानायसै आरोखि बुरखावा खाम्फा बरगयारिया दाख्लि माबायाव जइन खालामनो थांनानै 7 तारिखआव मा होनदों जाथिखौ खौसे खालामसैलायनो सोर बेलाय खाम्फाया दिल्लीयाव एमए फरायगासिनो दंमोन जोंहा आन्दलन खालामबा लामा ससेयाव नै हाबबाय बिसोरजों लेखा गोरों नालाय लानानै फैबाय चन्दन मोना लानानै फैबाय दाना दुगा गावनि लेखा रोंनायखौ लानानै बबे स्टेटासनि मानसि खाम्फा बरगयारिया केन्डिडेट बेखौ होनाय लोगो लोगो बायद' हारिब होनखाबाय दिनै मानगोनां खाम्फा बरगयारि बिथां मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांमोना इउपिपिएल पार्टियाव थांनानै जइन जाहैदोंब्लाबो इउपिपिएल पार्टिनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा गोसो सिङाव माने एसेब्लाबो माने डाउट सोमजिखांनाया दङ दासिमबो क्लियार गैया मानि थाखाय फोथायनाय गैया मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन जेराव खाम्फा बरगयारि बिथाङा 17 इयार्स डिपुटि चिफ चेयाराव जिरायनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबोदों आरो बिथांमोनानो बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बिटिएडि एरियाखौ लानानै गोबां रोखोमनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावबोदोंमोन आरो जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट जादों बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव बिथांमोनानो गासैबो गावबा गावनि आखायाव जा पलिटिकेल पावार मोननाय बे पलिटिकेल पावारखौ बाहायनानै बिथांमोना खालामबोदोंमोन बेराफारसेथिं मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बिथाङा सासे बारग' मन्त्रि आरो बिथाङा बिपिएफआव थानाय समावनो मन्त्रि जानो हाबोनाय सासे लिडार दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सार मानगोनां खाम्फा बरगयारि बिथां मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांमोनानो बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बे बिपिएफ पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होदोंमोन बेनो जाबाय पलिटिकेल प्लेटफर्मनि मोनसे साबजेक्ट रुल आरो बे साबजेक्ट रुलखौ माखासे खायफा पलिटिकेल लिडारफ्रा फल' खालामनानै गावनि पार्टिखौ एंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैयो आरो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि मोनसे कमन बाथ्रा बिटिसि एकर्डआ जाबाय सोरगो बिटिआर एकर्डआ जाबाय नोरोग बे बाथ्राखौ बुंदोंमोन मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङानो बुंबावदोंमोन जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बिटिसि एरियायाव इडुकेशनखौ सास्टेन खालामनोब्ला बिजनेस लाइनाव सास्टेन खालामनोब्ला इक'नमिकेलि सास्टेन खालामनोब्ला जोङो बे बिटिसिआव बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखानाय माखासे पावार एन्ड फांसननि गेजेरजोंसो थानानै जोङो मोनफ्रोमबो बिथिंनि लामाफोरखौ जोङो सास्टेन खालामलांनो हागोन नाथाय बिथाङा जाय बिटिआर एकर्डखौ नोरोग होनदोंमोन बे बिटिआर एकर्डखौ लाबोनो थाखाय सागान खालामजेनग्रा बिथांमोनजोंनो थांनानै दिनै बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव डेभेलपमेन्टनि खामानि मावलांनो थाखाय थांखि लादों अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन सासे पलिटिकेल लिडारखौ सासे पलिटिशियानखौ जों मालाबाबो फोथायनो हाया बिसोरनि गोदै बुंफ्लानाय माखासे पलिटिकेलि रावफोरजों जों जोंनि बेसेनखौ मालाबाबो ओइलाम दा खालाम नेभार मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि